हेलौ लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो आरो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव बे भिडिअ'आनो जागोन जोंहा बर' बाप्टिस्ट कनभेन्सननिनो जागोन दै लोगोफोर माने गोसोआनो उसु गुदु बेनिखायनो नायाबाबो थानो हाया फैयाब्लाबो थानो हाया आरो दिनैबो नै फैलायबाय बेसेबांखिनि मा दङ आं बेखौ माबायदि जानानै दङ आं नोंथांमोननो आपडेट होनो फैलायबाय आरो ना लोगोफोर दे नायलांबाय था जोंहाथ' नै बिथिं नै गेटनि नुथाया नै बिदि जानानै दङ ओमफ्राय जोंहा नै मेदाम मोनाबो नायनो फैदोंलै स्कुटिजों दामबोबाय नोंसोरो जोंनिफ्राय हो टाउननिफ्राय स्कुटिजों होबोबाय मोनावबो हायो दे थिग दङ गोसोआ मानिया आं थिग दङ एसे नायहैनोसै आरो सिंनि नुथायखौबो एसे दिन्थिनोसै जोंहा नै जाजोब्बायानोसै आरो गाबोन मोनाबिलियावनो थारमाने जोंहा बियो बेखेव जासिगोन आरो दै लोगोफोर बेखेव जासिगोन एसे बिथिं जोंहा खामानिया आन्डार कनस्ट्राक्सनावनो दंबाय दङ बेनिफ्राय फाइनाल महर मोनथारसिगोन आरो दा गाबोन 12टानि गेजेराव थारमाने फिनिशिं जाजोबगोन आरो जोंहा लोगोफोर दै बे बिदिनो डेक'रेसनफोराथ' होगासिनो बोरिगामि बाप्टिस्ट मण्डलिनि इउथ डिपार्टमेन्टआ ओरैबायदि थै-थां गोसो होहाबनानै बिथांमोना मावगासिनो आरो ना फोरबोनि गौरबनि थाखाय बे गासिबो मावनाया फोरबोनि गौरबनि थाखायसो दे आरो इसोरनि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों बिथांमोना गोसो होसारनानै आरो बोलो होनानै मावनो हादों दिनै जोंहा बैयो जाहैबाय हाजो नै बिदि डेक'रेसन खालामदों आरो ना मेन माबाजोंथ' हाबनो होआखै नालाय बेनिखायनो साइडनिफ्रायनो दिन्थिबाय आरो मोजां नुथायखौ नोंथांमोना जेब्ला कमप्लिट जायो गाबोननि उननिफ्राय नुनो मोनसिगोन आरो दा नै बेयाव नै होगासिनो बे दिनै जोंहा 29 तारिख मोनाबिलिनि नुथाय दे लोगोफोर जोंहाथ' गाबोन मोनाबिलिनिफ्रायसो जागोन नालाय गाबोन मोनाबिलियाव बियो 6टा बाजियाव जोंहा दर अपेनिं जागोन अब्ला दायो मावगासिनो नै तिरपाल खागासिनो गोजौआव तिरपाल नै बिथिं नै तिरपाल बोग्राफ्रा नै बिदि मानसि नांगौ जायो आरो ना नै बिदि लेबार नांगौ जायो बोगासिनो बेनिफ्राय जोंहा नै बिथिं बै फिसाया एसे थोआसै दां ओंखायनो नैबेयाव एसे गिदिरखौ होबाय आरो ना मोनसे लागैनो तिरपाल थिखांनाय सिस्टेमाबो बेलेग दे आलादाथार नै माबायदि बोखोयो एसे दिन्थिनो नाजानोसै आं नोंथांमोननो लोगोफोर जोंहा बक्सआबो जाजोबदोंसै गाबोननो कमप्लिट जागोन आरो बियो खबर मेडाम मोजां मोजां नांदों लोगो मोननानै बिराद गोबाव जाबायमोन लोगो नुनायनिया ना दिनै लोगो मोनना मोजां नांबाय जोंहा बेखौनो एसे नायनो फैबाय आरो ना जोंबो एसे नायनो फैदों जागोन जोबगोन बे गाबोननि दिनावनो क्लियार जाजोबगोन बियो मिथिबाय जोंहा देग्लाय थारमाने थिगानो दे मोजां बोर इसोरा बोर होगोन मिथिबाय जोंहा देग्लाय थारमाने पेन्डेला गिर्जा पेन्डेला ओरैबायदि मोजां ना जायफोरा उनाव जयो बिथांमोनाबो थारमाने स्टेजाव मोसानाय आरो गासिबो मा प्रग्राम जायो बेखौ नुहुरजोबगोन आरो ना जों गुबुन बोसोरफोरावबाथ' जोङो खुन्था ख्रि जों थारमाने उननिफ्राय जोङो नुहुरामोन देग्लाय बोसोराव खिन्थु जोङो फुरा कमप्लिटलि उननिफ्रायबाबो नुहुरगोन आरो ना बेनिखायनो नोंथांमोना सबायाव फैयोब्ला नैबे गेजेरनि सिरियाव जिरायनो नाजादे थाब गिर्जायाव हाब अब्लाना गेजेरनि सिरियाव जिरायनो मोनोब्ला उनाव जिरायब्लाबो नोंथांमोना फुरा क्लियारै नुहुरगोन आरो ना एसे स्टेजखौ दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर नायलांबाय था दामग्रा देग्रा गासिबो मिउजिक सिस्टेम साउन्ड सिस्टेमफोरखौ लाबोजोबखाबाय आरो नै मा होनना बुङो जोंहा नै बिथिं नुदोंना नै बिसोरनो जाहैबाय मा होनना बुङो कयार टिम नामा बिसोरो जोंहा बिबिसिनि कयार टिम दांलै बिथिं जिरायनायफोरा नै बिथिं नै ना गामिनिसो ना मासो मिथिला मेन स्टेजआ जोंहा नैबेनो जागोन दे लोगोफोर बनायबाय थादों मथा-मथि दा मोनानि गेजेरावनो बेबो कमप्लिटलि महर मोनगोन आरो ना बेनिफ्राय जोङो बेयाव
मा होनना बुङो जि साजायनांगौ बेबो गाबोननि गेजेरावनो जाजोबगोन आरो ना गाबोन 12टानि सिगां जोंहा नैबेयावनो एल'ग्रा सारा बा ओइ सार मा बिराद माथो एल'ग्रा सारा जोंहा बेखौथ' बारा गैयालै दा एसे दंबावो आदसा ओमफ्राय दायो मा प्रिपेरेसन सोलिबावदों दिनै लास्ट मोनायावहा हायो मा प्रिपेरेसन सोलिबाय थादों दायो मोनावनि लास्ट मोनावनि बेखौथ' आंथ' मिथिला जोंहा नै बिथिं नै एल'ग्रा सारखौ जोंहा मा होनना बुङो जोंहा इसु बिथाङा फुरा हाइ काट लागासिनो बेनिफ्राय जोंहा नै बिथाङाबो चेनेल दङ गस्पेल चेनेलनि सिनायना ला मानसिखौ गैया नांनो हा गैयामोनदां बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं नै मैखोमै बिबान लाना खामानि मावग्रा बिथांमोना नै बिथिं दङ नै बिथांमोननि नाजानायावनो बे हाबाफारिया साक्सेस जानो थांगासिनो बेनिफ्राय जोंहा मा होनना बुङो देग्लायथ' ओरैबायदि मोजां बाय नुदों दा लोगोफोर नै स्टेजआव दङ दे आं दायो स्टेजनिफ्राय नुथायखौ नाहरदो बिथिं उनथिंहाय ओरैबायदि मोजां नुदों ओइ सार मा खबर र' दिनैसो लोगो मोनदों नों आरो आंखौ थगायबाय थायो नोङो लिंहरबाबो थाङा नोङो समखौनो मिलायनो हाया मानो समखौ मिलायनो हाया जाखो देलाय माने खानसेनो आरो बहा एसे थाङो आंखौ नाङा आरो नोंनोनो नंगौलै मोजांलै नोंखौ लोगो मोननानै बिराद मोजां नांबाय आरो जोंहा नै बिथिं गोलाव जेट आरो मुथु फैगासिनो नै जोंहा गोलाव जेटजों मुथुजों फैगासिनो नै आं मुथुखौ फार्स्ट लोगो मोनदों दिनैसो गिदिर गामि खाथिनि अब्लाबो दिनैसो फार्स्ट लोगो मोनदों नै नैबे जाबाय मेन स्टेजआ जागोन दे लोगोफोर नै मेन स्टेजआ जागोन जोंहा नैबेयाव बनायबाय थादों डेक'रेसननि खामानि मावबाय थादों बेनिफ्राय आरो जोंहा दामग्रा देग्रा साउन्ड सिस्टेमफोरखौबो सोब लाबोखाजोब्बाय आरो नै बिथिं नायदो जोंहा गिर्जानि नुथाया नै बिदि जाबाय आरो ना लोगोफोर बेनिफ्राय माखासे बे फ्रन्ट साइडआव जोंहा एसे मा होनना बुङो डेक'रेसननि खामानि दङ डिजाइननि खामानि दंबावो आरो ना बेथ' दा मोनावनि गेजेरावनो जोंहा फाइनालि जोबसिगोन आरो दे लोगोफोर आं नोंथांमोननो आपडेटखौ होबाय नोंथांमोना गाबोननि सानाव फैनानै रंजा बाजा बाहागो लाफैदो आरो दे बे बर' बाप्टिस्ट कनभेन्सनाव रंजा बाजा बाहागो लाफैदो नै जोंहा मेडाम मोनाबो नायनो फैदों आसाब सार मोजां दा दे एसे पेन्डेलाव स्टेजआव गाखोना नायबाय लोगोफोर प्रग्राम जाबाथ' गाखोनो मोननाय नङा जोङो मानो होनना बुङोब्ला आरो फैनोबो बिथिं हाबफैनो समानो मोनगोन ना मोना नैबेखौ मिथिला दिनैनो गाखोनायबाय आरो नैबेयावनो माने लोगोफोर आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोनखौ जोंहा मा होनना बुङो गाबोननो 30 जानुवारि मोनाबिलिनिफ्राय जोंनि बे हाबाफारिया जागोन आरो बे हाबाफारियावनो नोंथांमोना बयबो बाहागो लाफैदो माने गोबां सोद्रोमा आरो सुबुंफोरा गामिनि सुबुंफोरा जोंहा ओरैबायदि गोनो गोथो जानानै दङमोन नाथाय दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय नै जोंहा जोंनि सभाया गाबोननिफ्रायनो जासिगोन आरो मा होनना बुङो नोंथांमोना लैहोर फैनानै बाहागो लाफैदो अब्लानो आरो देग्लायनि सभाखौ आरो नोंथांमोना एकदम मोजाङै नुनो मोनगोन आरो जोंहा बे मोजाङै जागोन जोंहा गेजेराव गोबां कन्ट्रभारसि जानानै थांबाय गोबां सुबुंफोरा बिदिनो बेयाव राजनितिक भाबैबो गोबां बाथ्रा बुंबाय सोरबा रेभारेन्डखौ सोरबाया रायबाय बुंबाय सोरबाया आरो बिदिनो सोरखौबा रायबाय आरो सरकारफोरखौबो रायबाय जोंनि गेजेराव बेफोरबायदि जानाङा जाहाथे मानो होनना बुङोब्ला जोंनि खृष्टान धोरोमाव बे राजनितिकनि बाथ्राफोरखौ लाबोआबा मोजां जायो माखासे मानसि हिसाबै गोरोन्थिया जाया नङा माब्लाबा बेखौनो जे बांद्राय बुंनांगौ आं बेखौ साना मानो होनना बुङोब्ला जोङो इसोरनि फिसा जोङो मा होनना बुङो फोरबोनियावनो इसोरनियावनो जोङो भरसा खालामनानै थानांगोन नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय जोंनि जि साननाय बेफोरो थारमाने जाफुंबाय आरो
सम्पुर्ण जानानै जोंहा बे हाबाफारिया गाजा गोमजा जानो थांगासिनो बेनिखायनो जोङो राजनितिकनि बाथ्राफोरखौ जोंनि नैबे धोरोमनि बेलायाव सोआजासे बयबो जि सिगाङाव सोरबाया सोरखौबा रायबाय आरो सोरबाया रायजाबाय बुंजाबाय नैबेफोरखौ गोसोआव दुखु लायाजासे नोंथांमोना रंजा बाजा फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आङो आसा खालामदों आरो मिजिंथिदों आरो नोंथांमोना इसोरनि गेदेर आशीर्बादखौ बे हाबाफारियाव फैनानै आशीर्बादखौ लाफैगोन आरो नोंथांमोननि बेयाव बाहागो लाफैनायानो BBC बा बर' बेप्टिस्ट कन्भेन्सनखौ थुलुंगा होनाय जागोन आरो बिथांमोना आरो फोरबोनि थाखाय खामानि मावनायाव आरो बिदिनो गोख्रोङै मावलांनो हागोन आरो बिदिनो सोरनिबा गोरोन्थि दङब्लाबो बेखौ सुद्रायना लानो हागोन इसोरा हेफाजाब खालामगोन नोंथांमोन बयखौबो जोङो मात्र बेखौल' नोजोर होनांगोन जों बयबो जोङो जि हान्जायावनो थाया मानो धोरोमनि बेलायाव राजनितिकनि बाथ्राफोरखौ लाबोआ जासे बयबो फोरबोनि गौरबनि थाखाय खामानि मावलांनो गावखौ बावसोमगोन आरो बेनो नोंथांमोननि आशीर्बाद गोनां जागोन होननानै आं सानो दे थिगानो दा नै बिथिं नै बिथाङा मैखोम नांथाबगासिनो दै मानो बुङो प्रथमनिफ्रायनो बे सभायाव बिथाङा नांथाबगासिनो आरो बिथांमोननि नाजानायावनो नांथाबनायावनो दिनै फाइनाल महर मोननो हाबाय आरो जोंनि सभाया एकदम रंजा बाजा आलो गोजोन जासिगोन आरो नोंथांमोना गेदेर आशीर्बादखौ लानो हासिगोन दे लोगोफोर अब्ला आङो गोबाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ आरो नोंथांमोननो आङो दिनै 29 तारिख नैबे मोनाबिलियाव नोंथांमोननो जोंनि बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि 111थि बोसोरारि जि जथुमा बेखौ जानो गोनां आं बेखौ नोंथांमोननो आपडेट होबाय आरो जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आर'ज गाबनाय थाबाय बयबो बेयाव रंजा बाजा फैनानै बाहागो लाफैनायनि गेजेरजों आरो गेदेर आशीर्बादखौ नोंथांमोना बयबो लाफैगोन होननानै आसा खालामबाय एसेनोसै गोजोन्थों दिनैनि थाखाय बाय बाय